पाब्लिशनाव नोंथांमोनखौ बरायबाय। दिनैनि बे भिडिअआव आं नोंथांमोननि सिगाङाव गासै मोनब्रैनिफ्राय मोनबासिमहालागै गोदान नोंथांमोननि सिगाङाव खौरां लाबोनो लानाय जादों। बे खौरांफोरा जानो हागौ ओनसोलनि, रायजोनि, साख्रि बाख्रि बायदिफोरनि जानो हागौ। नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलाङोबा गासैखौबो मिथिनो हानाय जाहैगोन। फारियाव नुनो मोन्दों बर'फोरनि 4 गेलेगिरिफोरनि देरहासार। 3थि नेशनेल मास्टार गेम्स 2020आव 3 बर' फिसाफोरा देरहानो हादों। बेयो जोंनि थाखाय जोबोद गिदिर साबजाथाव। 5निफ्राय 9 फेब्रुआरि खालि गुजरातआव जानाय बे गेलेमुआव मुंदांखा कुन्जलता बर' बिथाङा 400 मिटार खारनाय बादायलायनायाव रुफानि मेडेल, 200 मिटार खारनायाव ब्रन्जनि मेडेल आरो 4x100 रेस रिलेआव रुफानि मेडेल मोननो हादों। मख'जाथावदि बिथांनि बे देरहासारनाया जोंनि बर' हारिजों लोगोसे गासै भारत आरो आसाम हादरनि बा बड'लेण्डनिनो जोबोद मोनसे मुंदांखा आरो गोग्गाथाव। ओजोंहाय बे एखे गेलेनायावनो माला बर' बिथाङा 400 मिटार खारनाय बादायलायनायाव ब्रन्जनि मेडेल मोनदों आरो जिउथि बर'आ गोलाव बारनायाव ब्रन्जनि मेडेल मोननो हानाया दुलाराय बर' माहारिनि गोग्गानायबो आरोबाव बिथांमोनाबो फिन लाबोबावनो हानाय जादों। बेनि लोगोसे नोंथांमोना नुनो मोन्दों 3थि नर्थ इस्ट फेन्सक सिलेट चेम्पियनशिपआव सासे बर'सानि देरहासार। मख'जाथावदि थांनाय 1 फेब्रुआरिनिफ्राय 3 फेब्रुआरिसिम सनितपुराव जानाय बे गेलेनायाव 60निफ्राय 65 केटेगरियाव चिरां जिल्लानि धरणी ब्रह्मआ सनानि मेडेल मोननो हादों। बिथांनि देरहासारनाया जोंनि आसामजों लोगोसे बर' हारिनि थाखाय जोबोद गिदिर गोग्गाथाव लाबोनो हानाय जादों। बेनि गेजेराव नुनो मोन्दों फारियै नोंथांमोननिहाय बर'नि सासे गेदेमा राजखान्थिगिरि बिथाङा बर'नि गोग्गानाय लाबोदों। बिथांनिसिम साबायखर। सावगारिनि खौरांखौ नोंथांमोना बयबो नुखाबाय जानांगौ। सावगारिया आथिखालनि सोलिफुनाय सरकार अदेबानि बिटिसिनि गाहाय मावफुं सोद्रोमा। दा बिथाङा बुंदोंदि आसामाव बर'फोरनि सानखोआ ओरैबायदि दं जायखौ आसामाव थानाय गारिफोरानो दिखांजोबनो हानाय नङा। नाथाय बुंनायाव बियो जोबोद फेस्ला, अब्लाबो नाथाय बेयो बर' हारिनि थाखाय जोबोद गोग्गाथाव जादों होननानै जों बुंनो हागौ। मानो होनोब्ला आसामाव पपुलेसन हिसाबै सानोबा जोंनि बर'आ मोनसे कास्ट आलादा केटेगरियाव राननाङोबा बांसिनखा। दा बेखौ थारै बिथाङा जोंनि सिगाङाव बुंथिनानै होनाय। दिनै 10 फेब्रुआरि बिटिसि एकर्ड डे। बे साना दिनै 18थि सान। बे साना दिनै क'क्राझारनि देबोरगावआव थानाय बड'लेण्ड मार्टियार सेमेट्रियाव गाजा गोमजायै खुंजानाया खुंथायनि गोहो थानाय सरकारजों जालाङो। बे सावगारिफोरा बे हाबाफारिनिनो नोंथांमोना नुदों फारियै। गुबै खोथाया जाहैबाय आथिखालाव खुंथाय थानाय सरकारा बोसोरे 10 फेब्रुआरियाव गेदेमाफोरखौ गोसोखांनायनि गेजेरजों बे थानसालियाव अदेबानि बे जायगायाव बे थावनियाव बिथां मुंख्लंफोरखौ गोसोखांबाय थायो। नाथाय उननि खुंथायाव गोहोआव फैगोन सरकारा बेखौ गोसोखांगोन ना खाङा बेयो साननांगौनि बाथ्रा आरो बेखौ बुंखानाया मोजां जागोनदि बिथांमोनहाबो आसा खालामो जाहाथे बेयाव फालिलांबाय थागोन। साख्रिनि खौरां डाइरेक्टर अफ टेक्निकेल इडुकेसन ग्रेड 4नि साख्रि। एसटिनि थाखाय फि एसटि प्लेनाव 3 आरो नैबे हिल्स जानांगौमोन 2। बे हिल्सआव 2 आरो फिआव प्लेन्सआव 3। बेवहाय नुनो मोन्दों गासै पियन चौकीदार बिएलआर बाहाय 8 पासआनो जागोन। बेनिफ्राय बेथना 20,000 प्लास ग्रेड पेबो मोननो हानाय जागोन। बैसोआ 35निफ्राय 38सिमहालागै मोनगोन। नाथाय एसटिनि थाखाय 5 इयार्स रिलेक्सेसन मोननाय जागोन। बेनिफ्राय नुनो मोन्दों एप्लाइनि लिंकआ गासै डिसक्रिपसनावनो दंजोबो। लास्ट डेटआ दङमोन नोंथांमोननि थाखाय 3 मार्चआव बेयो एप्लाइ खालामनायनि लास्ट डेट नोंथांमोनहा नुनो मोननाय जादों। आसा खालामो नोंथांमोना गासैबो बेफोर खौरांफोरनि गुबैया लिंकआ डिसक्रिपसनाव एभेलेबल दङ। बाव थांनानै नोंथांमोना नायनो हानाय जाहैगोन। दिनै बे भिडिअआ बेखिनियानोमोन। नोंथांनि थाखाय साबजाथावा लोगोनि थाखाय शेयार खालामना होब्लानो गोजोननाय थागोन। एसेनोसै, गोजोन्थों।